गोथावमोन बेबो बियो औ ओरै थानायानो माथो माबाथाव थाव जासिग्रा जाबाय ना बिसिगौ 1 2 3 बिसिगौ दान लानांगौमोन नामा दे लाजासिगोन ना होमबा हरदो गाननांगौ ना गाननाङा गाननांगौ ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं निउ इयारनि गासिबो गाननांगोन जाबाय बेयो जाबाय मारिनानै लानांगौ मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासिबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासिबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं निउ इयारनि गोजा लोंनो ना फिनाय लोंनो ना गुफुर लोंनो बेदर जानो ना ना जानो लाबोखाजोबदों गोजा लोंनो ना फिनाय लोंनो ना गुफुर लोंनो बेदर जानो ना ना जानो लाबोखाजोबदों रंजा बाजायैनो जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायगोन जों मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै निउ इयार बेसे मोजां दिन निउ इयार रंजा बाजानि सम ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि ओइ बेयाव जाबाय ना बे ना जायाखै जाबाय दे गोदान
बाजारनि सम ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं जाग्रा एसे माबा नागिरो गेद्राय नागिरो औ खानांगौ आरो मोजां खानांगौ ओइ मोजां उन्दुना जाग्रा Asankan mesaklan happy